खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 24 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साना गाहाम नङा, गिदिर बेरामजों भुगिनांनो हागौ, रांखावरिनि गोनांथि जागोन। वृष राशि फालांगियाव आय जागोन, नखर जौगानायनि हाबा मावनो हागोन, खाफाल गेवगोन। मिथुन राशि बेराम आजारनिफ्राय उदां जागोन, नखराव धोन सम्पति फैगोन, जिउ खुंनायनि गोरलै राहा मोनगोन। कर्कट राशि खामानियाव हेंथा फैगोन, सानसेमानि राहा नागिरनानै मेंग्लिगोन, गुबुननि सायाव लामा नायनांगोन। सिंह राशि देहानि जेंनाया गोजोन गैयै खालामगोन, नखराव बयबो दुखु मोनगोन, बिमानि मेगनाव मोदै फैगोन। कन्या राशि गियान गोनां सुबुंनि बोसोन मोनगोन, गोसोनि साननाय लुबैनायखौ मोनफुंनो हागोन, साना गोजोनै बारलांगोन। तुला राशि फालांगि मावनायनि मोजां सान, खस्थ'नि गोदै फिथाइखौ मोननो हागोन, बिमा बिफाखौ गोजोनाव दोननो हागोन। वृश्चिक राशि मेगन गोसानि नोजोराव गोग्लैनो हागौ, सोलोंथाइ लानायाव जेंना नुजाथिगोन, बिमा बिफानि बोसोनजों सोलिनांगोन। धनु राशि नखरनि जेंनाफोरा बांनो हागौ, गुबुनजों दान्थे बिदान्थे जाफ्लांनो हागौ, साना गोजोन गैयै जागोन। मकर राशि साख्रिनि रादाब मोननो हागौ, नखर जौगानायनि हाबा मावनो हागोन, बयखौबो गोजोनै लाखिनो हागोन। कुम्भ राशि रां आरजिनायनि राहा लामाखौ खोमाना लाफ्लांगोन, गुबुननि मदद लानांगोन, गोसोआ उसुखुथु मोनगोन। मीन राशि जुलि जानो गोनां सुबुंनि थाखाय गोथार सान, मोजां लोगोरि सायख'ना लानो हागोन, नखरनि बयनिबो गनायथि मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।